गामिया बे ओनसोला आंनि आखाइ मुथियाव आंनि इसारा मोनाब्ला थाम्फै मासे बिरनो हाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां गाब गैयै जायख्लं सावथुनखौ हिन्दी एबा गुबुन रावजों दिन्थिनो थाखाय राव सोलायगासिनो दं संगिना ब्रह्म आरो मुलुग बर'नि लिरनाय आरो डिरेक्सन होनायाव थांनाय 2024 मायथाइयाव दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं सावथुनखौ हिन्दी एबा गुबुन रावजों दिन्थिनो थाखाय मुम्बाइआव राव सोलायगासिनो दं बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गानाय खौरां मख'जाथावदि बर' सावथुननि गेजेराव गाब गैयै जायख्लं सावथुनखौनो गिबिसिन हिन्दी एबा गुबुन रावजों दिन्थिनो आखायाव लादों 2024 मायथाइनि बर' समाजारि सावथुन गाब गैयै जायख्लं सावथुनखौ रायजो राजाफ्रा जेरै अनसायनानै लादों आरो नायदोंमोन थिग बेबायदिनो हिन्दी एबा गुबुन रावजों दिहुननो लानाय गाब गैयै जायख्लं सावथुनखौ रायजो राजाफ्रा अनसायनानै नायगोन थुलुंगा होगोन बेखौनो खावलायहरदों बिथां मुलुग बर'आ गाब गैयै जायख्लं सावथुन बर' हारिनि गेजेराव एबा बर' सावथुननि गेजेराव गिबि हिन्दी एबा गुबुन रावजों दिहुनना दिन्थिनो खाबु लानो थांगासिनो दं बे गाब गैयै जायख्लं सावथुनखौ दायो हिन्दी रावजों राव सोलायनाया सोलिगासिनो दं साननैसोनि गेजेरावनो हिन्दी रावजों नुनो मोनगोन होनना बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आंनि मुङा मुस्रि मुलुग बर' आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि थागिबि थांनाय 2024 मायथाइयावहाय आङो गाब गैयै जायख्लं मुंनि मोनसे बर' समाजारि सावथुनखौ आङो प्रडिउस खालामदोंमोन बे सावथुनखौ नोंथांमोना जोबोरैनो अनसायदोंमोन दासिमबो सम सम जोंनि बे सावथुनखौ माखासे गामिनि कमिटिफ्रा लांनानै दासिमबो अनसायगासिनो नायगासिनो बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो बेखिनियावनो आङो नोंथांमोननिसिम मोनसे खोथाखौ फोसावनो नागिरदों जे आंनि बे गाब गैयै जायख्लं बर' भार्सन सावथुनखौ जोंनि बर' समाजावल' लाखिबाय थायाब्लासिनो बा बर'फोरनि गेजेरावल' फोसावबाय थायाब्लासिनो आङो बे सावथुनखौ हिन्दी रावाव दानस्लायनानै गुबुन राव रायज्लायग्रा एबा बर' नङै समाजनि बा रायजो राजाफोरनि गेजेराव आङो बे सावथुनखौ रिलिज खालामनानै होनो नागिरदों ओंखायनो आङो बे सावथुनखौ हिन्दी रावाव बा बे सावथुननि हिन्दी रावाव दानस्लायनायनि खामानिया आंहा मुम्बाइ नोगोराव सोलिगासिनो थाबैनो बेयो जोबनायनि लामायाव फैबाय थानाय जुलाइ मासनि गेजेरावनो आङो हिन्दी रावनि बे सावथुनखौ बा हिन्दी रावनि जोंनि बे गाब गैयै जायख्लं सावथुन हिन्दी भार्सनखौ आङो रिलिज खालामनो थांगासिनो ओंखायनो बर' भार्सननि जिथुनिखि जोंनि बे सावथुनखौ जेरैबायदि नोंथांमोना अनसायदोंमोन थिग बेबायदिनो हिन्दी रावाव दानस्लायनाय बे सावथुनखौबो नोंथांमोना आंखौ गुवार लेभेलाव रिलिज खालामनायाव बा गोसार होनायाव नोंथांमोना मदद खालामो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायहरबाय क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटि हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन